मा जादों इसोरनो फिसा फिसासो दखं बान्दर फैदो जोंहानि बारियाव एकदम बान्दर जुम खालामजोबनो हायाखै नै बान्दरा माथाम मानि बेस्टा माथाम हौवा मासेया इखि मासे ओइनो माथाम फैदो अबेनिफ्राय फैदोलै इसोरलाय बुखिमा बालिफारानि बान्दर नोंलाय बिलाय बे हाग्रानिफ्रायसो फैयोना जाम्बा साला इ लामाखिनो फैबाय थायो बैनो जिरायगासिनो बान्दरा बान्दर मांकि ओइनो जिरायगासिनो मासेयालाय थांग्रोबाय नामा हा मासे थांबाय जंगल रखमना बेनिखायनो फैबाय थायो बिसोरो बिखिनो बैसानि बारियाव थालिर माबायो बिसोरो थालिर बिफाङाव माबाजोब्बाय इसानाव